हेलो डियर स्टूडेंट्स जों दिनै सावरायगोन सोंनाय बिदां 4.3नि बे सोंनाय बिदाङाव थांनायनि सिगां जोङो मोननै फर्मुला मोनथिना लानांगोन। बे जाहैबाय मा आबुं बर्ग खालामनायजों मोनसे जौगानाय समानथायनि मावफुंथाय एबा मावफुंनायखौ माबोरै दिहुनगोन। जोङो मा खालामगोन, मोनसे आबुं बर्ग खालामनायजों मोनसे जौगानाय समानथायनिफ्राय जों मा दिहुनगोन, रोदा दिहुनगोन। बेखौ जों बोरै दिहुननांगौ बेखौ जों नायगोन। आरो मोनसेया जाबाय जोङो मा जौगानाय मावसुलु, जायखौ जों मा इंराजियाव क्वाड्रेटिक फर्मुला होननानै बुंनाय जायो, बेनि सोमोन्दै नायगोन। बेनि उनावसो जों मायाव थांगोन, सोंनाय बिदां बे समाव 4.3आव थांगोन। फार्स्टआव जोङो मावदिन्थि नायनाय एग्जाम्पल मोनसे, बेनिफ्राय जों मा आबुं बर्ग खालामनायजों जों जौगानाय समानथायखौ माबोरै दिहुननो हायो बेखौ जों नायगोन। बेहाय मा होनदों, आबुं बर्ग खालामनाय आदबजों 2x² दानख' 5x दाजाब 3 समान लाथिख'नि रोदाफोरखौ दिहुननांगौ। स' जों बेहाय माबोरै खालामगोन, दानिया नायदो। मावफुंथाय होननानै लिरबाय जों, गिभेन होनाय दं। जोंना मा दङ, 2x² माइनास 5x प्लास 3 इकुवेल टु 0। जों गिबियावनो मा खालामग्रोनांगोन, फार्स्टआव x² खौल' लानांगोन जोङो। गिबि बिदाबाव जों मा x² खौल' दोननो नाजानांगोन। बेनि उनाव जों मा माखासेखौ कमन लानांगोन। x² जों सोर दंफायो, 2 दङ, बेखौ जों गैयै खालामनांगोन। अब्ला जों दानिया नाय, 2 खौ कमन लाबाय एबा मा गासैजोंबो जों डिभाइड खालामनानै होबाय। बेबायदिबो खालामजायो, नङा होमबा? अब्ला दानिया जों 2 खौ कमन लाबा मा जागोन, बेहाय माल' थासिगोन x² दानख' 5x दङ, बेहाय दंना गैयामोन? अब्ला बेहाय 2 थ' गैयामोन नालाय, कमन लाबाय नालाय गाहायाव मा थांसिगोन, 2 थांसिगोन। जाय अनजिमायाव 2 गैयामोन बेनि गाहायाव मा थागोन, 2 फैगोन। दाजाब 3 आ 3 थाबाय, 3 आवबो 2 गैयामोन नालाय गाहायाव 2 फैबाय। समान मा दङ, लाथिख'। दानिया जों मा खालामनोसै, नैबे 2 खौ बारहोहरनोसै। x² दानख' 2 बाहागोनि 5x दाजाब 2 बाहागोनि 3 दङ, समान लाथिख'। गाहायाव मा जाहैबाय, राननाय। 2आ सानजाबना दंमोन, राननाय जाहैदों। अब्ला बेहाय मा जाहैसिगोन, लाथिख' जाहैसिगोन। अब्ला जों बेहाय मा मोनगोन, x² दानख' 2 बाहागोनि 5x दाजाब 2 बाहागोनि 3 समान जों मा मोनबाय, लाथिख' मोनबाय। दानिया बेनिफ्राय जों मा फर्मुला फज'नो हासिगोन। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला, जेब्लाबो दिदोम बिदाब थायो अब्लाना बेखौ जों माथिं बारहरनांगोन, आगसि फारसेथिं। बबेयो दिदोम बिदाबा, 2 बाहागोनि बेसेबाङा 3आ, जोंना बे जाबाय मा दिदोम बिदाब। अब्ला दानिया नाय, जों मा खालामसै, x² दानख' 2 बाहागोनि बेसेबां, 5x समान दिदोम बिदाबा जोंना नैबेमोन, 2 बाहागोनि 3आमोन। बेखौ बारहरबा जों मा जाहैसिगोन, बे दानख' 2 बाहागोनि 3 जाहैसिगोन। प्लासआ बारलांबा मा जायो, माइनास जायो। दानिया जों बेखौ मा खालामगोन, नाय, नैबे 2 बाहागो 5नि खावसेखौ जों दिहुनना लानांगोन। 2 बाहागोनि 5खौ जों मा खावसेखौ दिहुनना लानांगोन। अब्ला जों 2 बाहागो 5नि खावसेया जोंना बेसेबां, 2 बाहागोनि सेखौनो जों खावसे होननानै बुङो। अब्ला बेनि खावसेया बेसेबां जागोन, 2 सानजाबनै 4, 5 सानजाबसे 5। अब्ला जोंना 2 बाहागो 5नि खावसेया बेसेबां जाखो, 4 बाहागोनि बेसेबां, 5 जाबाय। दानिया जों बेहाय मा खालामनांगोन, नाय, फारनैथिंबो जों मा खालामगोन, 4 बाहागोनि 5 होल स्क्वायर दाजाबनानै फारनैथिंबो जों मा खालामगोन, 4 बाहागोनि 5 होल स्क्वायर दाजाबगोन। अब्ला दानिया नाय, नैबे समानथायाव, अब्ला जों x² दानख' 2 बाहागोनि 5x दाजाब बेसेबां, 4 बाहागोनि 5, बेहाय मा जागोन, होल स्क्वायर समान 2 बाहागोनि दानख' 3 दङ, प्लास बेसेबां जागोन, बेहाय 4 बाहागोनि 5 होल स्क्वायर जासिगोन। अब्ला जों बेहाय मा मोनगोन, नाय, अब्ला जों बेखौ मा होननानै लिरनो हागोन, नाय, जोंना नैबे फर्मुलायाव थाखाबाय। जेब्ला माइनास थायो अब्लाना बेखौ मा लिर, x माइनास बेसेबां, नैबे लास्टनि बिदाबखौ नायथार नोंसोरो, 4 बाहागोनि 5 मा होनना लिरनो हासिगोन, बेखौ होल स्क्वायर। माने मा, a माइनास b होल स्क्वायर जायोबा नैबे बिदाबखौनो मोनखागोन जोङो। अब्लाना बिथिं जोंना बेसेबां थाखो, 2 बाहागोनि दानख' 3 दाजाब 5नि स्क्वायरा बेसेबां, 25, 4नि स्क्वायरा जोंना बेसेबां, 16। अब्ला जोंना बेहाय मा थासिगोन, नाय, स' नैबेखौ नोंसोरो मा नायफिननो हागोन, नैबे बिदाबखौ नोंमारगौ ना नोंमारा। स' बेखौ जों एग्जाम्पल नायनो, x माइनास बेसेबां, 4 बाहागोनि 5 होल स्क्वायर समान बेसेबां मोनबाय आरो। अब्ला जोंना a माइनास b होल स्क्वायर समान a स्क्वायर माइनास 2ab प्लास
बि स्क्वायर मोनजेना फर्मुलाया नङा होमबा नैबेहाय फजनसै जोङो अब्ला ए नि माना बेहाय x आनो x स्क्वायर जाबाय माइनास 2 आथ' 2 फैखागोन ए नि माना x बि नि माना बेसेबां 4 बाहागोनि 5 दाजाब बि स्क्वायर होनदों 4 बाहागोनि 5 बे मा जाबाय स्क्वायर जाबाय अब्ला जों मा मोनगोन नाय x स्क्वायर दानख' 2 सानजाब 2 अब्ला बेसेबां मोनखो 2 बाहागोनि 5 x दाजाब बेसेबां 4 बाहागोनि 5 होल स्क्वायर नैबे बिदाबजों नैबे बिदाबजों एखे जादों बेनिखायनो जों बेखौ मा होनना लिरनो हायो x माइनास बेसेबां 4 बाहागोनि 5 होल स्क्वायर होननानै लिरनो हायो गासैखौबो जों बेबायदि मावफुंनांगोन आरो अब्ला जों दानिया मा मोनगोन नाय x माइनास बेसेबां 4 बाहागोनि 5 होल स्क्वायर समान एलसीएम लानायखौ नोंसोर मिथिखायो 2 आरो 16 नि दुसासा 2 आरो 16 नि दुसासाया बेसेबां जायो 2 आरो 16 नि दुसासाया बेसेबां बयबो मिथियो बेसेबांनो जायो 16 आनो जायो स' एलसीएमखौ बोरै दिहुननांगौ आं बेनि भिडिअ हरगोन नोंसोरनो बेखौबो नायबानो जाबाय स' बेहाय एलसीएमआ बेसेबां जागोन 16 जागोन दानिया नाय मोनसे बाथ्राखौ मोजां गोसो होनानै नाय नैबेया मा जागोन मोनसे 16 दं होननानै सानना ला 2आ 16 खौ रानबा बेसेबां मोनो 2आ 16 खौ रानबा जों बेसेबां मोनो 8 मोनो 8 जों 3 जों सानजाबबा दानख' बेसेबां जाखो 24 दाजाब नैबेखौ लिरनो नाङा अब्ला बेहाय मा थागोन नैबेहाबो 16 मोनसे दं होननानै सानना ला 16आ 16 खौ रानबा बेसेबां थायो 1 थायो 25 सानजाबसे 25 जाबाय अब्ला जों मा मोनगोन x दानख' 4 बाहागोनि 5 होल स्क्वायर समान 16आ 16 जाबाय प्लासखौ सिगाङाव लाबोनांगौ बदमासनि खान्थि बायदि माइनासआ उनाव थांगोन अब्ला जों बेसेबां मोनखो 16 बाहागोनि बेसेबां 1 x दानख' 4 बाहागोनि 5 होल स्क्वायर समान जों बेसेबां मोनबाय 16 बाहागोनि 1 स' नोंसोर फार्स्टनिफ्राय नायफिन बेनि उनाव आं पेजखौ चेन्ज खालामसिगोन दानिया मा जागोन नाय जों बिसिनि मोनबाय नङा होमबा मानखौ दानिया जों मा खालामसिगोन x माइनास 4 बाहागोनि 5 खौल' दोनबाय जों स्क्वायरखौ 12 हरबाय स्क्वायरखौ 12 हरबा प्लास माइनास मा जायो रुट ओभार 1 बाय बेसेबां 16 जायखौ जों मा लिरनो हायो x दानख' बेसेबां 4 बाहागोनि 5 जों मा मोनसेखौ प्लास माइनास होनानै लादों नङा होमबा अब्ला बेहाय मा जागोन नाय जोंना बेहाय मा जागोन नैबेनि माना मा जागोन मिथिगौना बयबो 16 बा 1 नि बर्गआ बेसेबां जायो 1 नि स्क्वायर बेसेबां जायो जों 1 नि बर्ग रोदा 1 नि बर्ग रोदाया बेसेबां जायो रुट ओभार 1 नि माना बेसेबां 1 आरो 16 नि बर्ग रोदाखौ जों मा लिरनो हायो 4 नि स्क्वायरजों रुटजों दानलायबाय माल' थाखो 4 अब्ला 1/4 थाबाय नङा होमबा अब्ला दानिया जों मा खालामनोसै बावहाय x खौ लाखिबाय जोङो समान प्लास माइनास 4 बाहागोनि 1 प्लास बेसेबां दङ 4 बाहागोनि 5 अब्ला जों बेखौ मा लिरनो हायो x समान 4 बाहागोनि 5 प्लास माइनास बेसेबां 4 बाहागोनि 1 होनना लिरनो हाबाय दानिया जों बेनिफ्राय माखौ दिहुननांसिगोन लाथिख'खौ दिहुननांगोन अब्ला जों बोरै दिहुननो हागोन दानिया नाय बेहाय जों मा खालामनांगोन 4 बाहागोनि 5 दङ मोनसेखौ प्लास लानांगोन मोनसेखौ मा लानांगोन माइनास लानांगोन बेनि उनाव जों माखौ दिहुननांगोन फिननायखौ अब्लाना जों माखौ मोनगोन रोदाखौ मोनगोन अब्ला दानिया नाय x समान जों मा लिरनो हागोन 4 बाहागोनि 5 दाजाब बेसेबां 4 बाहागोनि 1 बेखौ जों मोनसे लाबाय एबा मोनसेया जोंना मा जागोन x समान अब्ला जों बेहाय मा लिरनो हासिगोन 4 बाहागोनि 5 जों प्लास लाखांबाय नङा होमबा प्लास माइनासमोन दानिया जों बेहाय मोनसे मा लानांसिगोन माइनास बेसेबां 4 बाहागोनि बेसेबां 1 अब्ला दानिया नाय x समान जों मा मोनगोन जुदि बिसोरनि जबा एखे जायो महरसे जायो अब्लाना जों बिसोरखौ एलसीएम लानो गोनांथि गैया बिसोर मोननैनि जबा एखेयानो 4आनो गोजा अब्ला गाहायाव मा फैखागोन 4 फैबाय गोजौआव मा अनजिमा दं बेखौनो दाजाबनानै हो आरो बेहाय जोंना मा थागोन x समान बेहायबो जोंना जबा एखे अब्ला जोंना 4आ 4 फैबाय 5 निफ्राय मा दानख'बाय 1 दानख'बाय अब्ला दानिया नाय x समान जों मा मोनगोन 4 बाहागोनि 6 मोनबाय मोननैबो माजों रानजायो 2 जों 2 सानजाब 3 2 सानजाब 2 x नि मानखौ जों मा मोनखो 2 बाहागोनि 3 आरो मोनसेनिखौ जों मा मोनगोन मोनसेनिखौ जों x थाबाय नङा होमबा मोनसेया 4 थाबाय 5 निफ्राय 1 थांबा 4 अब्ला जों x नि मानखौ मा मोनबाय 1 मोनबाय 4आ 4 खौ रानबा बेसेबां मोनबाय 1 मोनबाय अब्ला जों बेनिफ्राय दिहुननो हाबायदि मा दिहुननो गोनां रोदाफोरा मा जाखो
स' जों बेहाय मा होनना लिरनो हासिगोन 2x² दानख'बा x दाजाब 7 समान लाथिख'नि रोदाफोरा जाबाय बेसेबां 2 बाहागोनि 3 आरो बेसेबां 1 स' जों बेबायदि लिरनांगोन नोंसोर फर्सनिफ्राय नायफिन खेबसे बुजिथाराखैबा आंनाव डाइरेक्ट कल खालामनानै सोंहर आंनि मबाइल नाम्बारा 9101099819 मोनसे मस्ट इम्पर्टेन्ट बाथ्रा जोंना नैबे xखौल' लाखिथारनांगोन होनना बुंदों आरो मा जाय थाफादेर दिदोम अनजिमा दङ जोंना थाफादेरा 2मोन 2खौ गैयै खालामनांगोन x² खौल' दोननांगोन गासैबोनि खेथ्रआव बेबायदि जागोन आबुं बर्ग खालामनाय आदबजों अब्ला जोंना कमन लाबाय 2खौ कमन लाबाय x² जाबाय नैबे 2 गैयामोन नालाय गाहायाव 2 फैगोन नैबेयाबो 2 गैयामोन मा अनजिमा गैयामोन 2आ गैयामोन दंबाथ' बेयो फैलामोन बा xल' थासिगौमोन बेनिखायनो बेहाय 2 फैबाय समान लाथिख' जाबाय दानिया जों मा नैबे 2खौ मा खालामबाय जोङो आगदा फारसेथिं बारहरबाय अब्ला सानजाबना दंमोन बियो राननाय जाहैबाय 2आ लाथिख'खौ रानबा लाथिख'आनो मोनो अब्ला जों बेफोरबायदि खालामबाय नङा होमबा स' माखासेखौ आं बुजिदों होननानै आसा खालामबाय नेक्स्ट नायगोन जों मा जौगानाय मावसुलु स' जौगानाय मावसुलु होनोब्ला जों माखौ मिथिगौ मोनसे जौगानाय समानथाया x² + bx + c = 0 महरनि जायो अब्ला बेबायदि महरनि जायोब्ला बेनि रोदाफोरा जायो मानो x = -b ± रुट b² - 4ac डिवाइडेड बाय बेसेबां 2a स' जों बेहाय नायगोन मा बे फर्मुलाखौ बाहायनांगोन जौगानाय मावसुलु बाहायनानै रोदाफोर दिहुननांगौ होनबाथाय स' bआ बबेयो जाय x नि गोहोनथिया बेसेबां 1 जायो आरो मा बेजों जाय थाफायो बेनो जागोन जोंना मा b नङा होमबा स' आं मोनसे एग्जाम्पल नायनि आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाथारनांगोन जेब्लाबो b² - 4ac नि माना मा जानांगोन लाथिख'नि देरसिन एबा लाथिख'जों मा जानांगोन समान जानांगोन अब्लासो जों बेखौ मा खालामनांगोन जौगानाय मावसुलु फर्मुला बाहायनानै बेनिफ्राय जों माखौ दिहुननो हागोन लाथिख'खौ स' दानिया नाय 2x² दाजाब 3x दाजाब 5 दङ नैबेबायदि महराव दङ नङा होमबा बेहायबो लाथिख' दङ अब्ला बेहाय a नि माना जाय x² जों दंफायो नङा होमबा बेनो a जागोन a नि माना बेयो बेसेबां 2 दङ आरो जाय x जों थाफायो बे जाबाय जोंना मा b नि मान अब्ला b नि माना जोंना बेहाय बेसेबां जागोन 3 आरो c नि माना जाय दिदोम बिदाब बे जाबाय जोंना मा c अब्ला बेहाय मा जागोन 5 अब्ला जों बेनिफ्राय जों मा खालामनांगोन नैबे a b नि मानखौ दिहुननानै नैबे फर्मुलायाव फज'ना होबानो जों माखौ मोनगोन बे जौगानाय मावसुलुखौ फज'नानै जों मा दिहुननो गोनां रोदाफोरखौ मोनगोन आरो स' आसा खालामो नोंसोरो भिडिअखौ बुजिबाय आरो मा बे भिडिअखौ मोजां बुजियाखैबा आंनाव कल खालामनानै सोंहरनो हागोन आं मबाइल नाम्बारखौ सिगाङावनो होखाबाय स' जों मा जौगानाय मावसुलुखौ बेखौ जों एग्जाम्पल लानानै बानायथ'ला जों बेखौ डाइरेक्ट कुइसन बानायनोसै नेक्स्टआव जों माखौ सोलोंगोन कुइसनखौ सोलोंसै स' बेहाय मा बिदिन्थिफोरखौ जोङो नायथ'ला स' नेक्स्ट भिडिअखौ नोंसोरो नायबानो जाबाय